खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलनिफ्राय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनै फुंनि गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा आसाम गेलेमु आरो हारिमुआरि 2022 बान्थाखौ आजावबाय। समाजनि फोथाराव थुलुंगा गोख्रों खामानि मावबोनानै गेलेमु आरो हारिमुआरि फालिथाय 2022 बोसोरनि बान्थानि थाखाय सायख'जानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ मैया बान्थाखौ आजावबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा मैया 26 मार्च खालारखालि गुवाहाटीनि उजान बाजार कुमार भास्कर नाट्य मन्दिराव मिरु 29थि आसाम गेलेमु आरो थुनलाइयारि बान्थाखौ आजावदों। बर' थुनलाइ मुलुगनि फोथाराव गोलाव सम खामानि मावबोनायनि अनगायैबो समाजनि बायदि बिथिङाव खामानि मावबोनानै गेलेमु आरो थुनलाइयारि 2022 बान्था मोननो हानायखौ इनायनो गोजोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा। नैथियाव दं बाक्सायाव USA नि GPS गोनां मासे सिगुन दाउ गोलैफैदों। बाक्सानि मेराघाट बरफुसिजार गामिनि गेलेग्रा फोथाराव मैया मोनाबिलिनि 5:30 रिंगासोआव USA नि आर्गस GPS गोनां मासे सिगुन दाउ गोलैफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गामिनि सुबुंफोरा सिगुन दाउखौ नुनानै बरमा पुलिसनो गथायनानै हरबाय। थामथियाव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि 1 लाख लाइमोनफोरनो साख्रियाव थिसनगोननि रादाय होनाय बायदियै गोदानै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय साख्रि फोसावदों। बिथां गिबि मन्थ्रिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों दि गोसो गुदुं बिजाथिफोरा फैगौ एप्रिल दाननि 11 अक्ट'निफ्राय मेनि 30, 2022 अक्ट'सिम आर'जलाइखौ गथायनो हागोन होनना उदाङै फोरमायदों। ब्रैथियाव दं मिथिनाय बादिब्ला दासिम रासियानि गोख्रों गाग्लोबनायाव गिखांनाय मोननानै इउक्रेननि गासै 3.8 मिलियन सुबुंफोरा गावनि हादरखौ गारनानै गुबुन हादराव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय खारना थाहैदों। बाथियाव दं हु गोलावै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ फोरमायनाय बादिब्ला इउक्रेननि 70निख्रुइबो बांसिन हस्पिटाल आरो गुबुन देहानि जोथोन फसंथानफोरा रासियानि आर्मिफोरजों गाग्लोबजादों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैग्रोयो। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों।